हेलौ लोगोफोर आंनि चेनेलसिम बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ दिनैहाय आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाबोलायनोसै लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअआनो जाबाय नै लोगोफोर आं प्लास्टिकआव मा लादों बोरमा बेदरखौहाय आं आलुजों संनानै भिडिअ बानायनोसै लोगोफोर नोंथांमोनहा नायलांबाय थादो ओमफ्राय दासो लाबोदों नालाय नै प्लास्टिकनिफ्रायनो दिरुनथ'वाखै आङो दासो बाजार बानायनानै लाबोदों नालाय रानि बिफाया बेनिफ्राय नायलांबाय थादों नोंथांमोनहा दिनैनि आंनि भिडिअखौ बेनिफ्राय जाय नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामनाय गैया साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बेनिफ्राय भिडिअखौबो बयबो लाइक खालामनानै होदो अननानै थौदो बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर आलु हानोसै बोरमा बेदराव होनो Caranya tidak caranya dia tidak ini lantai genuda sih lantai genuda नै लोगोफोर दाना संनोसै आङो बोरमा बेदरा नै इनिफ्राय नै मस्ला मस्लि लाखाजोब्बाय आङो बोरमा बेदरावहाय लगायनोसै एसे इनिफ्राय नै आलुखौबो हानानै सुखाबाय दाना नैबे मस्लाखौहाय लगायना होनोसै आङो नै मस्ला इनिफ्राय सामब्राम पियासफोरखौ आङो सामब्राम गुफुरखौबो देनानै लाखाबाय इनिफ्राय पियासखौबो हाखाबाय नैबेयावहाय लगायजोबनोसै आङो ओमफ्राय मस्लाया मोनथाम रोखोमनि नै पेकेटनिबो होदों आङो इनिफ्राय एवनानै जिरा मिक्सार लगायनाय एवनानै देनायबो होदों इनिफ्राय आख' माबाबो सिमफ्रि माबा जाब्रां इदिखौ देनानैबो होदों आङो दंफां बिगुर इदिखौ दाना बरियासे लगायनोसै आरो बोरमा बेदरावहाय इनिफ्राय माबायाव संगोन आङो नै कुकाराव बिथिंजाय ओंखामा मोनबाय लगायनानै संहरनोसै दाना नै बोरमा बेदरखौ हालदैबो लगायगोन आङो नै मस्लाखौ लगायग्रोदां ओइ हालदैखौ हरलाय बाबु ओइ सारै हालदैखौ एसे होना होलाय नैयाव संख्रिखौ बेसे हर ओमफ्राय थुकुला ओइ दांनाङा आलौगोन आखाया आं माबार लगायनि गोथांसेखौ दाङा दे जेजे ओइ संख्रिखौ हरलाय एसे ओइ नै सब होजोब्बाय आं लगायजोब्बाय मस्लाखौ इदि गथा दोननानै जानो हादों ओमफ्राय नोङो माखौ सामब्राम गुफुर बेखौ टेम्पार मोनदो गमफाबो tidak फैसा गैया आरो होखादो ना गासिबो इमान बुरजा थोजासे होखाबाय सामब्राम गुफुरखौ बांद्राय जाबाथाय दुरबल जायो आंहा सामब्राम गुफुरखौ जानो मोना होनदों नै होना होदोंमोन आं थावबो लगायखानोसै इयाव एसे ओमफ्राय कुकारावबो होना होगोन आं एसे होबाय थानायनि दरखार गैला होमबा जाबाय ओं मा रायलायदोंहाय मामियालाय आंखौसो बुलायबावोहाय मामियालाय होरो मामि खाथियाव थानाङा बोरैबा नांगोन माबायदि खाथियाव थाखादों नायलाय मामिया होदो मामि होदो जाबाय जाबाय दाना संहरनोसै बेदर नुनायखाय ओंखाम लुबैबाय बियो ओंखाम जानो जालायदों दाना संहरनोसै आं लोगोफोर नै लगायखांजोब्बाय बेनिफ्राय नै कुकारखौबो जानबाय थाव होना होनोसै
आलुखौबो होना होखानोसै आं इयावनो कुकाराव ज' होना होखानोसै एसे खोबहाबना दोननोसै दा दै होबाथाय इनिफ्राय मारिना होनोसै नै लोगोफोर बाव मासे मोदोमखादों जिबायदि मोदोमखादों दै होना होनोसै आं लोगोफोर दानानै खोबना होनोसै नै दाना लोगोफोर कुकारखौ गाबहोबाय थानोसै खननै खनथामसो दाना कुकारखौ खननै खनथामसो गाबहोखांबाय आङो लोगोफोर दाना इनिफ्राय नायनोसै कुकारा गेवबाय आरोना गोबाव जाबाय नालाय नै खनब्रै खनबासो एकदम 10 बारसो गाबहोखादों आङो इनिफ्राय दायो आङो बेखौहाय कुकाराव आरो संबावनोसै एसे अर माबानानै दसे जानना होबावनोसै मोनबाय लोगोफोर दाना आंना नै बोरमा बेदर आलु ओंख्रिया बरिया मोजां जाबाय एसे बिदै थेब थेब दोनदों दै नै बिदै दोनदों जि जानो गोथाव जि मोदोमखादों जि गोथाव जाखादों लोगोफोर साखिनायाव ओरैबायदि टेस्टि गोथाव जानांसिगौल' दाना जानोसै लोगोफोर दाना बोरमा बेदर ओंख्रिजों गोथावनो बोरमा बेदरजों आलु दे जादो मोनहागोन ना मोनाखै मा मोनहादों ओरैजाय सिटावबो नङाबा जादो ददाबो जा गोथाव जाखादे मामि हाराखौ जाना दे मोदोम मोदोमखौ जा बे हारा र' बे मोदोम जादे पियास हाना लादों लोगोफोर इनिफ्राय नैबे खांख्रिंखला ओंखामजोंहाय रुफादोंमोन आङो बेखौ सिफ्लेनानै बाथोन बानायगोन आङो नोंबो सोलानो माखौ इखो खांख्रिंखलाखौ माखौ इखो बेदरखौ संख्रि नामा अ इलाय नङा संख्रिया बानलु थुफ्लेनोसै गोथाव खांख्रिंखलाया इदि रुनानै बाथोन सिफ्लेना जाबाथाय बिराद गोथाव जाखायो बरियानो बरिया गोथाव मोनो आहा इदिखो जादो दाना मामि गोथाव जाबायदि गोथावखा बोरमा बेदरजों आलुजों बिदै थेब थेब होनानै संदो बरिया जादों गोथाव biasa boरमा बेदर जानोसै दाना गोथाव बिराद गुरै जादों कुकाराव होनाया आलु दं मानो बानलु गोसा होनाय आलु दं नोंबे सोनाया रेजेरबाय हाबा दे मा इदि खालामनो बेदर नांगौ नि बेदरा बरिया ना आं बादिनि दै आङो दानो आला kada खांख्रिंखला दानो इखौ खांख्रिंखलाखौ आलु वाले आलु वाले एसे जा
Kalau kuda sama ini. Dia. Beda nang kok. Ya. Jawab aja gue tahu kadang. Bon ma bitor saya biar gue mau tahu mana lagi Jam apa birat bung dong nih haknya jawab di dalam kesaka. Ini mana? Bye bye ya. Udah. Jangan video ke. Jangan jangan ke. Video. Jangan. Itu apa? Barunya. Itu saya. Aku sana. Mana? Bagian saya. Jangan. Yes. Sao thế bạn? Ha. Harap siapa na? Hai, iya harap siapa? Mudah mudahan nih Nang medom. Kasi mana? Iki nang. Ikaw. Alo. Nang Ora. Pidol. Bisa. Peter apa baik? Apa? Ang gitu laba. Laba baik. Harap sih. Saka. Bạn lúc xạ. Nông giấy nó gì có saka thèn thèn.